दिनैनिफ्राय गैला नोंना महरा, दिनैनो जोबलांसिगोन बोसोर गोजामनिया। बोसोर गोजामनिया दा 12थायावसो जोबगोनब्रा। गुड मर्निं गाइस, बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। स' गाइस, दिनै बोसोर गोदान, बोसोर गोजामनि जोबथा दिन आरो संक्रान्तिजों लोब्बा लानानै। स' गाइस, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। स' गाइस, नायलांबाय थादो। दिनै जोंहा बोसोर गोजामखौ बिदाय होनो नागिरदों। स' बोसोर गोजामनि दाय दसाफोरखौ सुस्रानानै जोंहा सान्थि लुनो नागिरदों। स' गाइस, गाबोन बोसोर गोदान। स' बेखौ बरायनो थाखाय जोंहा दिनै गोजाम बोसोरजों, गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों सान्थि दुगैनो नागिरदों। स' गाइस, नायलांबाय थादो आरो साबस्क्राइब खालामदो। औ, प्रेस बेल आइकन। आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन। स' बेनोसै गाइस, नायलांबाय थादो। स' गाइस, नै जोंना आर'जसालिया बेयावनो जागोन। स' नै बाथौ गायसनबाय, बाथौ होबाय बेयाव। स' बेयावनो जागोन जोंना आर'जआ। नै नायलांबाय थादो। बोसोर गोजामनि महर मोखांखौ खेबखाबाय। स' गाबोननिफ्राय गोदान महर लानोसै। स' नायलांबाय थादो गाइस, नोंस्राबो खेबनानै हगारदो, जोंहाबो खेबनानै लाखाबाय। स' गाबोननिफ्राय गोदान महर लानोसै नालाय, ओंखायनो फट'खौ खेबखाबाय। आर'जसालि, बेयावनो आर'ज जागोन जोंना। मानसि लुहैनोसै। नै मालाय दहायनो सफैदों कारिगावनि, जा गोजान बिसोरो। नै सोरजिया, आंना पार्टनारा बेनो, खेराइ गेलेग्रा लोगोआ कारिगाव लागावनि। जोंल' आदा सोर आरजिसा। गावना ओमफ्राय जेम्स लेबो। मा खालामफैदोंब्रा बेलाय? मा खालामफैदों बे? बे मा बुस्थु? गोखा गोखै। न'निफ्राय? न'निफ्राय औ। ओमफ्राय गोखा गोखै खाग्रायानो दाबो गैबावा, लिस्टआव गोग्लैनाय मानसियानो। जाय हक, होनबाबो जों लाना फैखाबाय। थाब थाब मोनजानांगोन दे। दे थाथ'। थिनदो। रेडि। डाइलगालाय एक्सन। मा नाम मोनलाय नोंना? खानजि मुसाहारि। मा मुसाहारि? बडि बिल्डारफ्रा कारिगावनि बस जोंनिसोलै आसोलफ्रा, बुसिनाय जोसिनायाव गोग्रोम गोजाखा। हलमागावनि बस। नोंबालिनिसो। ओइ नङा, हलमागावसो। नों बुलायनो रोङो? गोदान सिरि। दिनैनिफ्राय गैला नोंना महरा, दिनैनो जोबलांसिगोन बोसोर गोजामनिया। बोसोर गोजामनिया दा 12थायावसो जोबगोनब्रा। नंगौ, होमबाबो मा गाबोन माखौ नायफिननो? गाबोनबा माबायदि महर फैगोन? गाबोन खावलाय गोजा गोजा, गुस्थि जागा जागा आराम। बोसोर गोदाननि बिफांफ्राबो हनै दा गोदान देलायजोब्बायना। जोंबो दा गोदान सान्थि दुगैनानै गोदान एकदमबारे गोसो जिउ सोलेरफ्रा थाजा मोजां एकदमबारे गोजोन। होमबाथ' दिनै थांफाजोब्बाय गासिबो बोसोर गोजाम। गासिबो गोजामना सुस हरजोब्बाय। नै बियो एकदम फाथैबारिनिसो, फाथैबारि दालाइसा बिथ'नि। नै जोंहा मालायना दस्रायाव होयो, जोंना नै बोसोर गोदानजोंसो। मा जाखो? लुखांबाय जोंहा, लुखांबाय, सल' सुस्राखांबाय जोंहा। बोसोर गोजामखौ बिदाय होबाय। ओमफ्राय बोसोर गोजामाव मा मा मावनानै थानाय, बेखौ जोंहा दिनै सुस्राबाय। स' नायलांबाय थादो गाइस। गाबोननिफ्राय बोसोर गोदान, गोदान सानस्रि, गोदान मुस्रिजों जोंहा गाबोन बोसोर गोदानखौ बरायनोसै। स' गाइस, सानसेखौ फोजाखांबाय। स' बोसोर गोजामनि गासिबो साननाय हनाय दाय दस्राफ्रा थांफाजोब्बाय। स' गाइस, ओमफ्राय गाबोन बोसोर गोदान ना, दिनै संक्रान्ति लास्ट जोबथा, बेनिखायनो बोसोर गोजामाव मा मा मावफ्लांखो बियो दिनै जों सुस्राबाय। स' गाबोन बोसोर गोदानखौ बरायनोसै। स' नायलांबाय थादो गाइस। आरो आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। स' बेनोसै गाइस, साबस्क्राइब खालामदो बेल आइकन। आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो प्रेस बेल आइकन थुना थागोन।